रंजानो हादों हादोंना हायाखै इसोर अननायखौ मोननानै रंजानो खायसेखौ रोजाबनाय नुदों खायसेखौ रोजाबनाय नुवाखै जोंनि इसोरा गासैनि गोसोजों बाख्नायजानो समायगौ आरो बे इसोरा जोंनिफ्राय बेखौनो हास्थायदों गावखौ खुलुमनो गावखौ सिबिनो बेखायनो फै जों बे समाव देना जों बे इसोरखौ जोङो खुलुमनि दे जों बयबो रंजानानै बे इसोरखौ जों खुलुमगोन 224 नम्बर इसोरनि सिङावनो